खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि नोंथांमोना नुनो मोनदों जे थामहिनबा नोंथांमोना मिथिगौ जे गाबोननि समावनो जे लकसभा बिसायख'थिनि जे फिथाइ बे फिथाइखौ होगोन आरो बे समाव सोर फैगोन पावाराव बे समाव भारत हादरखौ सोर दैदेनगोन आरो बे दैदेनगिरिया सोर जागोन बे समाव गोबांनि सुबुंफोरनि गेजेराव मोनसे सोंथि जानानै फैदों आरो गाबोननि सानावनो जों मिन्थिगोन जे सोर फैगोन बे समाव हादरखौ दैदेननो थाखाय सोर फैगोन बे मोनसे सोंथि आरो गाबोननि समावनो बे जाफुंसारनाय महर मोनगोन बे समाव इन्डिया फैगोन ना एनडिए फैगोन बे समाव नोंथांमोना गाबोननि समावनो रोखा जागोन आरो बे समाव नोंथांमोननो नैबे बिटिआर ओनसोल थामहिनबा बिटिआर ओनसोलाव मोननै लकसभा दङ दरं उदालगुरि आरो क'क्राझार बे दरं उदालगुरि आरो क'क्राझार बे क'क्राझारखौ लानानै बर'फोरनि खौरां बिजोङाबो बे समाव एग्जिट पल होदों दा बे बिथांमोना होनाय जे एग्जिट पल बे एग्जिट पलखौ नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायगोन जे बे समाव माबे दोलोफोरा थामहिनबा माबे बे समाव खौरां बिजोङा बर'नि खौरां बिजों बे बर'नि खौरां बिजोङा बे समाव प्रेडिकेट खालामदों बिथांमोना साननानै बा बिथांमोना नायबिजिरनानै मोनथिदों बे समाव दरं उदालगुरि आरो क'क्राझार बे दरं उदालगुरि लकसभा आरो क'क्राझार लकसभायाव सोर बिजाथिखौ बिथांमोना बे समाव गावसोरनि मोनदांथिजों गावसोरनि नायबिजिरनायनि गेजेरजों बिथांमोना बे समाव फोरमायदों बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायगोन माखासे जोङो बर'नि खौरां बिजों जों लादों आरो बे बिथांमोननि बायदिब्ला सोरखौ दोनदों बिथांमोना बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायगोन नोंथांमोनाबो कमेन्ट्सनि गेजेरजों कमेन्ट सेक्सननि गेजेरजों नोंथांमोनाबो फोरमायहरनो हागोन जे बे समाव सोर जागोन बे समाव क'क्राझार लकसभा आरो दरं उदालगुरिनि थाखाय बे समाव नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों बर'नि बिथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनाय जे बिजाथि थामहिनबा देरहासारगोन बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ बिथांमोना होनाय जादों आरो बिथांमोना बे समाव राजखान्थि दोलोखौ होनाय जादों बे गिबियावनो दं बड'लेण्ड रादाब बिथांमोना होदों जे क'क्राझार 1 नं क'क्राझार लकसभायाव बिथांमोना होदों इउपिपिएल राजखान्थि हान्जा थामहिनबा एनडिए नि बिजाथि बिथां जयन्त बसुमतारीखौ देरहागोन होननानै बिथांमोना आसा होदों बिथांमोननि गावसोरनि एग्जिट पल बे एग्जिट पलाव बिथांमोना फोरमायदों जे क'क्राझार 1 नं क'क्राझार लकसभायाव बिथांमोना बे समाव बिथांमोना फोरमायदों जे एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीनि बिमुंखौ बिथांमोना होनायखौ नुनो मोनदों आरो गुबुन फारसेजों बिटिआर ओनसोलनिनो खावसे बाहागो गोग्लैनाय दरं उदालगुरि थामहिनबा गोदानै दाफुंजानाय जे दरं उदालगुरि लकसभा बे लकसभायाव सोर देरहागोन दा बिथांमोना एग्जिट पल होदों बिथांमोननि एग्जिट पल बायदिब्ला एनडिएनि बिजाथि बिथां दिलीप सयकिया बिथांखौ बे समाव दरं उदालगुरियाव देरहागोन होननानै बिथांमोना एग्जिट पल होदों बे जाहैबाय बड'लेण्ड रादाबनि एग्जिट पल आरो गुबुन फारसेजों नोजोर होयोब्ला जोङो बड'सायाबो एग्जिट पल होदों दा बिथांमोननि बायदिब्ला मोननै बिटिआर ओनसोलनि जे मोननै लकसभा बे लकसभाखौ बिथांमोना सायख'दों आरो बेनिनो क'क्राझार 1 नं क'क्राझार लकसभा बे 1 नं क'क्राझार लकसभा बे लकसभायाव बिथांमोना एग्जिट पल होदों बेनि एग्जिट पल बायदिब्ला बिथांमोना होदों बिपिएफखौ देरहागोन होननानै बिथांमोना एग्जिट पल होदों आरो बिथांमोननि जे एग्जिट पल बायदिब्ला क'क्राझार 1 नं क'क्राझाराव बिपिएफनि बिजाथि खाम्फा बरगयारिखौ बिथांनि आवथायाव थांगोन होननानै बिथांमोना एग्जिट पल होदों आरो गुबुन फारसेजों खौरां बिजोङा बे समाव दरं उदालगुरिनि थाखाय बिथांमोना एनडिएनि बिजाथि दिलीप सयकियाखौ बे समाव बिथांमोना देरहागोन होननानै एग्जिट पल होनायखौ नुनो मोनदों आरो गुबुन फारसेजों नोजोर होयोब्ला बर' खौराङाबो बे समाव क'क्राझारनिखौ बिथांमोना बे समाव एग्जिट पल होनाय जादों बिथांमोननि एग्जिट पल बायदिबा एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ बिथांमोना देरहागोन होननानै बे समाव फोरमायथिनायखौ नुनो मोनदों आरो गुबुन फारसेजों जे एनबिएनएन बिथांमोना आसामखौ लानानै प्रेडिकेट खालामदों थामहिनबा आसामखौ लानानै बिथांमोना एग्जिट पल होनाय जादों एनडिएखौ 9 निफ्राय 11 मोनगोन होननानै बिथांमोना
एग्जिट पोल होदों कंग्रेसखौ 2निफ्राय 3 मोनगोन होननानै एग्जिट पोल होदों AIUDF खौ बिथांमोना 1निफ्राय 2 सासेनिफ्राय 2 मोननो हागौ होननानै बिथांमोना एग्जिट पोल होदों आरो गुबुन फारसेजों BPF राजखान्थि हान्जाखौ बिथांमोना 1 मोनगोन होननानै बे समाव एग्जिट पोल होनायखौ नुनो मोनदों। बे समाव नोंथांमोनो जे बर'नि माखासे खौरां बिजों बे खौरां बिजोंखौ जों सायख'दों जे बिथांमोननि एग्जिट पोलआ मा आरो बिथांमोना माबे आरो सोर बिजाथिखौ बे समाव देरहागोननि थाखाय बिथांमोना सानदों थामहिनबा एग्जिट पोल होनाय जादों। जों बेखौ नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों होबाय। नाथाय बिथांमोननि जे एग्जिट पोल होनाय बे एग्जिट पोल होनायनि गुबै फिथाइखौ गाबोननि सानाव थामहिनबा आखायाव जोंनि आखायाव बारा सम गैला, जोंनि आखायाव गोबां सम गैला। बे समाव गाबोननि सानावनो हादर नाङैनो आरो क'क्राझार बासिजों लोगोसे दरं उदालगुरि बासिजों लोगोसे गासिबो बे समाव मोनथिनो मोनगोन जे सोरबायदि बिजाथिया बे समाव देरहासारगोन आरो हादरनि खुंगिरिया सोर जागोन गाबोननि सानावनो डिसाइड जागोन। थ' बेखायनो बे समाव एग्जिट पोल होनायखौ लानानै बा एग्जिट पोल जाखिनि होनायखौ लानानै नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायथिबाय जे सोर बिजाथिया आरो माबे खौरां बिजोङा बर'नि खौरां बिजोङा सोरखौ देरहागोन होननानै बिथांमोना सायख'दों थामहिनबा बुंथिदों। बे समाव नोंथांमोननो एग्जिट पोलखौ होनाय जाबाय। नोंथांमोनाबो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन जे सोरबायदि बिजाथिया बे समाव देरहासारगोन। नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारि, एडभान्स लापारस्क'पिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट, अप्थमोलजिस्ट, सार्जिकेल, गेस्ट्रोएन्टार'लजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फेसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।